दाखालिसो 10,000 हा लेन्ड टाइटेल होनायनि समाव नैबे दाउआ बुथुवा गामियाबो हा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ मोनदों। दा हा मोननाय आरो जोंनि मानबेन्द्र प्रमद बर' बिथांनि जौगाथायनि जा खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै बे दावां बुथुवा गामिया दिनै मोनसे समाव BPF सापर्टारमोन। दिनै बिथांमोना 59 सा सुबुङा बा न'खरा UPPL जयेन जाबाय। रंजाथावना बाथ्रा मानोना मानबेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हारिनि खौसेथिखौ दिनै बर' समाजा लुबैदों। बेखायनो लैहोर लैहोर फैनानै UPPL दोलोनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौआव दैखांनायनि बेबस्थाखौ लानो बयबो आवगायबोदों। बिथांमोना लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौनो मोनाखैमोन। गतिके दा मोनजेनबाय जालांसिगोन गासैबो सरकारनि गासैबो सुबिदाखौनो दिनैनिफ्राय मोननायनि लामायाव दंसै। मानोना जिखुनु आसनिखौ मोननो थाखाय बे मानसिया गावहा मोनसे हा थानांगौ, जेरै IY न' मोननाय, PMYI, ओमफ्राय जों बायदिसिना जि बिथांखिफोर मोननाय बेफोर गासैबो हाजों सोमोन्दो थायो। ओंखायनो जिखुनु जेंनायानो बे बारनिफ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। मानोना जोङो गुबै जेंना हानि जेंनाखौ जोङो फोजोबनानै होनो नागिरदों। जेसेबां हानि जेंना दङ बेखौ जोङो 2025 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनो बेबस्था लादों। क'क्राझार लकसभा हिसाबैथ' जोंहा जोंनि UPPL दोलोनिफ्राय MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ दिनै सायख'नाय जाबाय आरो जोंहा देरहानाया कनफार्मखा। बेवहाय जोंजों कन्टेस्ट खालामग्रा कुनु पार्टियानो गैखाया। BPFनिफ्राय दिनै मा होनो खाम्फा बरगयारी बिथांखौ नाजाबाय थादोंमोन। बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों। मा होनो खांख्राइ 10ता आसि गोनां, माने खर' गैयै 10ता आसि गोनां मानसिखौ BPFआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दङ। दुखुनांथाव, खाम्फा बरगयारी बायदि सासे दैदेनगिरिखौ BPFनि गोरबोआव जे थावनि होआखै बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा BPFआवनो था गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे BPFनि गायसनगिरि लिडार। गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। BPFनिफ्राय जे खाम्फा बरगयारीखौनो जे दिनै बिजाथि महरै फसंबाय सार क'क्राझार हिसाबै। वेलकाम, बिथांनो आंनिफ्राय कंग्रेसुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामथों, खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेबस्था लादों। गतिके जतबां थाखा धोन दौलत दङ बे MP इलेक्सनाव गारालासेनो खाम्फाया नेमसेक BPFनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारी बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां, बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने BPFनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय, बियो धंस' जानाय। फरायफुनाय लाइमोनफोरा आथिखालाव जे ससियेल मिडियाआव गोबां आरजाथावै माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो सार। बयहाबो बुंनो मोन्थाय दङ, खिन्थु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ। दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि BPF सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ। थुंग्रिया फारनै गोबौ थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौवो। गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन। सानजाहा थानाय जे बर'फोरा जे मैयानि गेजेरजों माखासे सौसिनजानाय बिटिआर आरो माखासे थाबावनाय दं, माब्ला सौसिनजागोन? बे गासैबो जेंनाया जोबजोबलांगोन। 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जेंनाखौनो फोजोबगोन जोङो।